आरो कृष्णा, बिमानि नामा सन्थलि होनो, बिफानि नामा लेथेब होनो आरो माने बिनि फिसाजोखौ आं हाबा खालामदोंमोन आरो कृष्णा होननायखौ, ब्रह्मपुर गामिनि बसुमतारि। आङो खरायगुरिनिनो आरो आंनि हिन्जावा बिस्नाथ सारालिनिमोन, ब्रह्मपुरनि। माने बोसोरथाम जाबाय आरो हाबा जानाया। माने बिदिनो एसे एनै संख्रि बानलुनि थाखाय बिदिनो नांलाय खमलाय जायो न'खराव। जाहाथे बियो न'आव थांना थाहैबाय, माने फैफिनगोन होननानै इनफरमेसन हरबाय थायोमोन आरोना जोंनाव, नाथाय फैफिनासै। फनबो हरबाय थायोमोन। बैसागुनि उनाव माने बैसागु बायखांनानै माने बे टाइमाव माने बिनि फना अफ जाबाय, माने फन थांला। माने फैसा सैसा बिहरोमोन आरो आंनाव, माने फैफिनगोन मागोन बेफोरबायदि बुंबाय थायोमोन आरोना। नाथाय बियो फैफिनासै, गुबुन हौवाजों हाबा जाहैबाय। माने आंनाव सोंग्रोनांगौमोन जे डिभर्स जायागारा बोरै हाबा जाहैखो। माने बहुद बोरैबा मोनदों आरोना आं गोसोआव। माने दा जोंहाबो गोजानाव थायो, फैब्रबनो होनबा थाइसे थाइनैजों फैब्रबनो हाया। माने नै बेबायदिनि थाखाय माने न'खराव जोंहा आरो एसे प्रब्लेमबो दं नालाय। बोसोरथाम। बोसोरथाम थाबाय बियो। बोसोरथामानो थादों आंजों। ओमफ्राय बोसोरथाम थानानै बियो बिदिनो एसे न'खराव संख्रि बानलुनि थाखाय दावराव दावसि जानानै माने खारनाय बायदि जादों आरो। माने आंनि अरिजिनेल माबाखौ लानो थांदों आरो ना, सार्टिफिकेटखौ, माने हाबानि सार्टिफिकेटखौ अरिजिनेलखौ, माने नैबायदि आरो माने ओमफ्राय जों नोंजों डिभर्स लाबायमोन नामा बा फाथैलाय बिसिलायनायफोर बेफोरबायदि जेबो जाबायमोन नामा? जेबो जायाखै बिदि। बिदि जायाखै? ओहो। खारनानै न'आव हजोंहाय बेसेबां गोबाव थाहैनायमोन बियो? बियो बोसोरनै बिदि जाहैदों आरोना। ओमफ्राय अरुणाचलाव बिदिनो रुवाथि थाहैदों मादों होननाय खोनादों। बिनि उनाव बे आंनाव फनबो हरबाय थायोमोन, थांफिनगोन बिदि बिदि होनहरबाय थायोमोन। ओमफ्राय गाव होनदोंमोन आरो जेनेबा रायजो लानानै फै प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ, खनसे नङा खननै लायनो थांदों। माने गारि भारा गारनानै बेफोरबायदि लायनो थांफिनदोंमोन, नाथाय फैफिनाखै। रायजोफोरखौबो बहुद अपमान खालामदों गामिनिया, माने जेबो रेसपेक्ट होआखै। माने बहुद माबा होखादों आरो माने ना जोंनाथ' होननायालाय बिदिनो गावसोर खालामगोन बायदि होनदोंमोन। ओमफ्राय लाखिदोंमोनबो, ओमफ्राय रिपर्ट हरदों। रिपर्ट हरनायनि उनाव जों हाला होननायखाय माने जों एबसुनोबो जनायदोंमोन आनसलिकनो। आनसलिकनि जनायनायावबो बिदिनो सोंहैफिननायाव माने हाला बायदि होननाय खोनादों आरो। दा माने आंथ' डिभर्स जायागारा बोरै हाबा जाहैनो मोनखो बेखौ साननानै दं आरो गोसो सिङाव। माने मा राहा लाबा मोजां जागोन, माने बेखौ सानना दं आरो। माने जेनेबा नङाबा उनाव बे आंखौ फासायफैफिननो एबा माबा मोनसे खालामफैफिननो हागोन बिदि साननानै आरो। माने आंनो इनायखौ नांगौ, माने डिभर्स बेखौ नांगौ आरो जेनेबा।